गोरिबनि दुखुखौ हमथानो हायाखै। मेट्रिक आनजादाव गासैबो आयदायाव लेटार लानानै उथ्रिसारनो हादों थरायना खालामि ब्रह्मआ। नखरनि रांखान्थि हालोदा मोजां नङाब्लाबो थरायना खालामि ब्रह्मआ सिभिल इन्जिनियार फरायनो गोसो। उन्दै समनिफ्रायनो BBC थुक्राझारा फोरोंथाय होनाय थरायना खालामि ब्रह्मआ मेट्रिक आनजादाव गासैबो आयदायाव लेटार लानानै उथ्रिसारनो हायो। कक्राझार जिल्लानि दतमा ओनसोलनि इन्थिबिल गामिनि थागिबि रुंसारि फुंखा ब्रह्मनि फिसाजो थरायना खालामि ब्रह्मआ जोबोद दुखु खस्थ' फरायनायनि गेजेरजों चिरां जिल्लानि बेंटल JD उइलियाम इंलिशनिफ्राय इंलिश, MIL, मेथामेटिक्स, जेनेरेल साइन्स, ससियेल साइन्स, एडभान्स मेथामेटिक्स गासैबो आयदायाव लेटार लानानै 92.17% लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हायो। दुखुथिया खालामि ब्रह्मनि बिमाया खावलायदों आथिखालनि प्रमद बर'नि सोरखार BTR सोरखारखौ राङारि मदद खालामनो। बिराद गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों। आंनि फिसाया बेबायदि खस्थ'नि गेजेरजों फरायनानै पास जानायखौ। इयुन समाव जे बिथाङा इन्जिनियार जानायनि सिमां सुजुदों, नोंथाङा माबोरै सोलिगोन, माबोरै मेनटेन खालामगोन जिहेतु नोंथांनि न'खरा दायो BPL फेमिलि? सोरनिफ्रायबा सहाय मोनगोन खोमा नंदों, आंनिफ्रायथ' जेबो राहा गैखाया। थांनाय बोसोराव माबायदि सोलिनानै बिथांखौ फोरोंथाय होआमोन नोंथाङालाय? नोंथाङा हासबेन्डबो गैया। बिदिनो एसे एनै सि दाबाय, बायदिसिना मैगं एसे एनै फानलाबाय, बेफोरजोंनो सहाय खालामबाय। फिसाखौ सानैनोबो नांगौ, बिराद खस्थ' जायो। नोंथांनि मोनदांनायाव बे नोंथांनि जिखुनु फिसाजोआ बेयो उन्दैनिफ्राय फरायनायाव माबायदि? उन्दैनिफ्रायनो मोजांखामोन बेयो फरायनायावहाय। औ, फार्स्ट डिभिजन लाखिबाय थाखायो। बिथांनि बिफाया बबे समनिफ्राय गैया बा गोमालाङामोन? 2009आवनो गोमालांदों। उन्दैसोमोन बिसोरो। बे समनिफ्राय बिराद दुखुजों भुगिबोनांदों बिथांनि न'खरा। औ, फोरोंलांनांगौ। गभर्नमेन्टखौ आं खावलायबाय, बिथांमोनाबो जेन खुलुमो आं बिथांमोनखौ, जोंनि न'खरखौबो जेन जोंनि फिसा फरायनो गोसो जानायखौ जेन एसे एनै सहाय खालामो, बेखौनो आं खावलायनाय थाबाय। खालामि ब्रह्म। गिबियाव बहा फरायोमोन नोङो? सन डेभिड विलियाम्स इंलिश स्कुल, बिनि सिगाङाव इन्थिबिल गुदि फरायसालियाव फरायोमोन। जे मेट्रिक रिजाल्टआव बेसेबांसो पार्सेन्ट लानानै उथ्रिसार जानो हाखो दायो? 92.17%। लेटार दंजोबो? औ। इयुन समाव नोंथाङा मा जानो लुबैयो? आंनि एम इन लाइफआ जाहैबाय इन्जिनियारिं ओमफ्राय सिभिल सार्भिस। नुनो मोनदों जे नोंथांनि फरायनाया जोबोद दुखु खस्थ'यै सोलियो, माबोरै सोलियोमोन नोंथाङा? एक्सुवेलि आंनि फरायनायनि फिसफोरखौथ' मोनसे SYB होननाय मोनसे अर्गानाइजेसना होजोबोमोन आरो, ओमफ्राय होमबाबो न'खरनि बिदिनो दुखु दाहाफोरखौ लानानै एसे टेनसन जायोमोन। दायो नोंथांनि न'खराव सोर सोर दङ नानि? आं आगै। बाबा गैया? ओहो। बिदिनो आं मोजाङै फरायलांबाय थानानै सोरनिफ्रायबा हेल्प मोनगोन सानो आरो। आथिखालाव नुनो मोनदों BTR सोरखार दं, BTC सोरखार दङ, जे सुपार 50 मिसननि गेजेरजों टेलेन्टेड फरायसाफोरखौ फोरोंथाय होनायनि मोनसे थिरांथा लादों। मा खावलायनो सानो नोंथाङा? आं जोंनि सोरखारनिफ्रायबो बेखौनो खावलायनो सानो आरो, आंखौबो एसे अननानै नायहर। बिदिनो आङो धन्यबाद होदों, थेंक इउ होदों नोंथांमोनखौ। खारन दा नोंथांमोना फैनानै बेबायदि जे गोदोसोनाय थानाय माखासे गामि लेभेल, ग्रासरुट लेभेल सिङाव जे बेबायदि मोजां माखासे गोरिब थाखोनिफ्राय जे मोजां सोलोंथाइ दङ, बेखौ नोंथांमोना नागिरनानैसो दिनै बे गथ'नि फारसे फैनानै सोंफैबाय। आरो सोंफैनायजों लोगोसे आं एसे खाथिनि हिसाबै, मिथिगौ हिसाबै बेखौनो बुंनो सानो जे बे गथ'आ टेलेन्टआ मोजां। खारन बियो उन्दैनिफ्रायनो नाम्बार 1 जाबोदों आरो। ओमफ्राय बेखौ मिथिनानै जोङो बिफाबो गैला हिसाबै मोनसे अर्गेनाइजेसन जेरै JD उइलियाम थुक्राझाराव दङ, बे थुक्राझार मोनसे मिसनारि आरो। दा बे लांनानै बे गथ'खौ फोरोंहैनाय जादों। फोरोङै आप टु बे 10सिम दासिमाव बे डिभिसन लाखिबाय थादों आरो। दासिमाव बेथ' 6था लेटार मोनदों। दा बेनो बिमानि अबस्थायाथ' गैखायानो।
फ्राय ओरैबायदि अबस्था सानसे बोथिसे मावनानै जायो आरो बेबायदिनो दाथ' बे गथ'आ फरायलांनो थाखाय बिराद मोनसे चेलेन्जिं मोनसे माबा दङ बेनाव मोजां फरायलांनो थाखाय दा बेनिखायनो आंनि खावलायनायाबो बेनो दानि जे सालायबाय थानाय सरकारा अननानै जिहेथु बे टेलेन्टेड गथ'फोरखौ जेबायदि इनिसिएटिभ लादों दा बे गथ'खौबो सासे बे दानि गभर्नमेन्टआ जेन इनिसिएटिभ लानानै एसे हेल्प आरो सहाय खालामलांबा मोजां जागौ आंनिफ्राय थरफनिफ्राय बे खावलायनाय मोनसे जिहेथु साइन्स फरायनाय लोगो लोगो आरो गोजौ थाखो इन्जिनियारिं फरायनाय लोगो लोगोथ' बहुत फाइनान्सियेल दरखार आरो जे इनस्टिटिउटआव फोरोंदोंमोन दाथ' बे 10सिमाव बेखौ हगारथ'नाय बायदियानो जाबाय दा नेक्स्ट स्टेपाव मा रोखोम जायो बेखौ बिसोर दा मिथिथ'वा आरो जोंबो मिथिथ'वा दा बेनिखायनो आङो बे मिडिया नोंथांमोननि थ्रुयै बेखौनो खावलायनो सानदों गभर्नमेन्टखौ अननानै दानि जे सालायबाय थानाय गभर्नमेन्टआ बे गथ'नि आरो बे रान्दि फिसाला सासे दङ फरायगासिनोबो दं खस्थ' मस्थ' गथ'फोरखौ बे फोरोंदों गावनि फिसाफोरखौ हामला मुजा हाजिरा मावनानैबाबो दा बेनिखायनो अननानै दानि बे प्रेजेन्ट गभर्नमेन्टआ अननानै एसे सहाय खालामो हेल्प खालामो बेनो आंनिफ्रायबो खावलायनाया